सानै लाइक दान खालामबाय सोरमोन बे सानै लाइक दाना खोन्थाहरदो दे लोगोफोर अननानै प्लिज एभरिवन गाइस कौन है पीएस पीएस हेलो हेलो लाइक दैट थैंक यू सो मच पीएस मोस्ट वेलकम साइली ने हेलो हेलो संजीव मोरा बोल रहा है लाइक डन मोरा संजीव थैंक यू सो मच साइली सिस्टर मेरा एलबी में आके मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच और एवरीवन गाइस प्लीज कौन है कमेंट कीजिए सकला नंगनी थरीमा साली क्या सिस्टर हाँ साली तुम मेरा सिस्टर है ना इसलिए सिस्टर बोल रहा है साली सिस्टर थैंक यू सो मच मेरा एलबी में आके मुझे सपोर्ट करने के लिए लाभ उड़ा दो साली सिस्टर लाभ उड़ा दो बाय बाय बोल रहा है साली ने ओके साली बाय बाय थैंक यू सो मच साली बाय बाय थैंक यू सो मच साली मेरा एलबी में आके मुझे लाइक ज्वाइन करने के लिए थैंक यू सो मच बाय बाय साली सिस्टर एवरीवन गाइस प्लीज प्लीज कौन है कमेंट कीजिए एवरीवन गाइस प्लीज कौन है कमेंट कीजिए everyone body everybody every comment sampak karap karo dosto sampak karap sampak karap सुपर ब्लॉक कुड हाय हाय हेलो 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 जो मेरे से नया है प्लीज कमेंट कीजिए जो मेरे से नया है ना मेरा मुझे लाइक कर दो मेरा वीडियो फुल वॉच करके मुझे साफ कर दो मुझे कमेंट करो मैं भी आप सभी को बैक कर देगा जो मेरे से नया है सुपर ब्लॉक गुड ने बोला है गुड बोला है थैंक यू सो मच सुपर गुड इवनिंग ब्रो गुड इवनिंग साइली ने बोला बाय बाय मोरा संजीत ओके ओके साइली सिस्टर ओके थैंक यू सो मच साइली सिस्टर मेरा एलबी में आके मुझे लाइक डाउन करने के लिए थैंक यू सो मच सुपर ने बोला है हेलो हेलो सुपर आप मेरे से नए हैं ना ठीक है मैं आपको बाद में आपका वीडियो में देखेगा और आप भी मेरा वीडियो देख के मुझे कमेंट करो हेलो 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 कौन है बातचीत करो इसके बाद सुपर बोलो क्या कर रहा है सुपर सुपर ब्रो क्या कर रहा है बोलो सुपर ब्रो क्या कर रहा है बोलो कौन है प्लीज कमेंट कीजिए एवरीवन गाइस प्लीज कौन है कमेंट कीजिए कमेंट क्या हो गया नेट प्रॉब्लम है क्या कुछ तो बोलो थोड़ा से थोड़ा ज़्यादा से ज़्यादा बोलो कमेंट गाइस कमेंट हम लोग का सुपर ने बोला है 00 इन्फिनिटी इन्फिनिटी अच्छा इन्फिनिटी का मतलब क्या हो गया रे ब्रदर प्लीज कमेंट गाइस प्लीज कमेंट गाइस कमेंट
ये my favorite symbol is infinity double infinity zero. अच्छा अच्छा, ओके ओके, थैंक यू सो मच। आपका सिंबल अच्छा, गुड गुड गुड। ओके ओके ओके, प्लीज कमेंट कीजिए। सुपर, आप कहाँ से हो सुपर? यू आर फ्रॉम, यस बोला है, थैंक यू सो मच, थैंक यू मुझे सपोर्ट करने के लिए सुपर, थैंक यू सो मच। और कौन कौन है प्लीज़ मुझे सपोर्ट करने के लिए कमेंट कीजिए, कौन कौन है मेरे साथ? 5 बंदा है, कौन कौन है कमेंट कीजिए। हम लोग का सुपर ने बोला यो यो बोला है, यो हनी सिंह गाइस, यो हनी सिंह। नाइन से रहो, मैं देखता हूँ कौन कौन एलबी कर रहा है, कौन एलबी नहीं कर रहा है। बस सभी लोग एलबी कर रहे रे। हम लोग का सुपर ने बोला ओके ओके बोला है, अच्छा हाँ ओके, थैंक यू सो मच। ओके ओके, इसके बाद सुपर ने ओ रात दिया, थैंक यू सो मच सुपर। होले मोले लाइक डान, थैंक यू लाइक डान, ओके ना थैंक यू सो मच होले मोले ब्रो, आंनि लियाव फैनो थाखाय। होले मोले ब्रो मा बोरै खबर, मा खालामदों? इसके बाद सुपर ने बोला 5/6, अच्छा 5/6, थैंक यू सो मच सुपर, कमेंट करते रहने के लिए। और होले मोले ब्रो मा खालामदों? होले मोले ब्रो अखा हानायाखै नोंसिनिखै खोन्थाहरदो दे, सोर सोर दं कमेन्ट खालामदो दे। कमेन्ट खालामदो 5/6 नो, थेंक इउ सो माच सुपार, थेंक इउ। दङ ओरैनो दाना हले मले, आदसा हले मले, ओमफ्राय अखा हागोन ना हायाखै नोंसिनिखै खोन्थाहरदो दे हले मले ब्र। सुपार देखो हले मले के साथ ब्रिफिन जाओ। मुजुर गेमिंग 99 लाइक डान, थेंक यू सो माच लाइक होनायनि थाखाय, थेंक इउ रोजा रोजा साबायखर, मस्ट वेलकाम। हले मले मस्ट वेलकाम। आरो जोंना मुजुर मस्ट वेलकाम, हेलौ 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 दाना मुजुरा हेलौ हेलौ, थैंक यू सो मच मुजुर, हेलो हेलो, थैंक यू थैंक यू। C8 गेमिंग साब बोल रहा, थैंक यू सो मच C8 गेमिंग। मेरा वीडियो में कमेंट करके जाओ। हाँ C8 गेमिंग, मेरा वीडियो को ना फुल देख के मुझे कमेंट करो। हाँ मैं आपको एलबी बंद करने के बाद आपका वीडियो भी मैं फुल वॉच करके आपको कमेंट करेगा, आपको सब करेगा, टेंशन लेना नहीं चाहिए दोस्तों। हाँ C8 थैंक यू, ओके ओके, मोस्ट वेलकम C8, थैंक यू। होली मोले ने ज्वाइनिंग में बोला है, देखो होली मोले के साथ ज्वाइनिंग हो जाओ जो जो नया है। सुपर ने बोला है, सुपर ने बोला ऑन, थैंक यू सो मच सुपर। C8 गेमिंग ने बोला सब, थैंक यू सो मच। होली मोले ने बोला ज्वाइनिंग में। हाँ देखो सुपर में आपको आपको जो C8 आपको मैं ज्वाइनिंग करके देगा। देखो C8 गेमिंग में आपको सावधान क्या है, आप स्क्रीन में देख सकता है। हाँ आपको मैं सावधान क्या है, आप स्क्रीन में देख सकता है, आपको मैं सावधान क्या है, ओके। C8 आपको मैं सावधान क्या है, होली मोली ने बोला ज्वाइनिंग में गाइस बोला है। और सुपर को भी मैं देखा, सुपर को मैं देखता हूँ, सुपर को मैं चेक करता हूँ, नेट प्रॉब्लम मेरा। सुपर देखो आपका भी, आपको भी मैं सावधान किया है। सुपर आप भी स्क्रीन में देख सकता है, सुपर ब्रदर देखो सुपर, सावधान, सुपर सावधान, ठीक है। मुजुर ने ऑन, थैंक यू सो मच। C8 गेमिंग सावधान, और इसके बाद सुपर सावधान, आप लोग स्क्रीन में देख सकता है, मैं दोनों को भी सावधान किया है। प्लीज कौन कौन है कमेंट कीजिए, एवरीवन एवरीवन गाइस, प्लीज कौन कौन है, प्लीज एवरीवन गाइस कौन कौन है। मुली जी जों लोगो आसार सेर जालायबाय। हेलो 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 हेलो,
हेलो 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 हम लोग का होले मोले ज्वाइनिंग बोला है। सीओटी ने बोला कर दिया, थैंक यू सो मच। सीओट में भी आपको कर दिया है। सुपर बोला कूल, लाइव स्क्रीन बोल रहा है, थैंक यू सो मच। हाँ मतलब एंजॉय करेगा, एंजॉय। आप लोग कमेंट करो, कमेंट आप लोग की कमेंट के हिसाब से मैं एंजॉय करेगा। आप लोग कमेंट करो, कमेंट गाइस, एवरीवन प्लीज कमेंट। आप लोग की कमेंट के हिसाब से एंजॉय एंजॉय करेगा, आप लोग की कमेंट के हिसाब से। थैंक यू सो मच। हम लोग का सीओइट ना, मैं आपको सब जान क्या है। और आपको मैं बाद में ना एलबी बंद करने के बाद आपका वीडियो देखेगा। और सुपर आपको भी मैं एलबी बंद करने के बाद आपका वीडियो भी देखेगा। बी टू मोनी ने बोला हाय भैया, बोला हाय हाय मोस्ट वेलकम। इतना दिन के बाद बी टू मेरा एलबी में आया है, मोस्ट वेलकम। मुजुरामा थैंक यू ओके मुजुर ब्रो। बी2 बोला कैसे हो बी2, मैं ठीक हो और आप बताओ कैसे है। कुसुम नार्जारी हेलो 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 कुसुम नार्जारी, मोस्ट वेलकम मोस्ट वेलकम। बी2 ने बोला लाइक दे दिया भाई, ओके थैंक यू सो मच, लाइक देने के। और एवरीवन गाइस प्लीज, जो नया देख रहा है ना, एक दूसरे के साथ बात करो और एक दूसरे के साथ फ्रेंड बना सकता है। आप लोग टेंशन लेना नहीं चाहिए। इसके बाद सुपर ने बोला है लोकेशन। हाँ सुपर, मैं आसाम से हूँ, सुपर मैं आसाम से हूँ। और आप बताओ आप कहाँ से हो सुपर। यूट्यूब चैनल कैसे चल रहा है। चलो दोस्तों बता दीजिए। और खुशबु नार्जारी लाइक होबाय, थैंक यू सो मच आब'। कुसुम मा ओंख्रि जानायमोन, मा खालामबाय दङ एसे खोन्थाहरदो दे आब', चेनेला माबोरै सोलिगासिनो दङ। बिटु ने बोला है सा क्या कि नहीं सा, अच्छा मैं सा नहीं पीता हूँ। बी2 ने बोला हाय ऑल, बोला देखो बी2 ने सभी गुड नाइट, थैंक यू सो मच। मुझे ने बोला ऑन ऑन ऑन, थैंक यू सो मच। होली मोली ज्वाइनिंग मी, बोला देखो एवरीवन गाइस होली मोली के साथ फ्रेंड बना सकता है, सर फ्रेंड बनो। होली मोली आप सभी को बैक देगा होली मोली के साथ। होली मोली ने ज्वाइनिंग बोला है। मुजुर ने बोला है वेरी गुड वेरी गुड वेरी गुड वेरी गुड वेरी गुड, बोला है थैंक यू सो मच थैंक यू सो मच थैंक यू सो मच, वेरी गुड, थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू सो मच। सुपारा होंदों ओके थैंक यू। इसके बाद मुजुर ने बोला है बाय दे ना, ओके ओके दे मुजुर, थैंक यू सो मच दसे समब्लाबो सापर्ट खालामफैनो थाखाय, थैंक यू सो मच। कुसुमा मा बुंदों दालि मैथा सयाबिन भिन्दि एवनाय आदसा गोथाव गोथाव जोबोद गोथाव टेस्टि। ओमफ्राय कुसुम दा मा खालामबाय दङ, सुपार कुसुमाबो मा खालामबाय दङ। सुपार बोला है पी क्यू इक्वल जेड, थैंक यू सो मच सुपर मुझे सपोर्ट करने के लिए। और सुपर बोलो आपको कैसा चाहिए, कैसा गर्लफ्रेंड चाहिए मुझे बता दो सुपर। इसके बाद बी2 ने बोला है हाँ भैया ब्लेड अच्छा, बी2 ने आपको हाँ ब्लू दे दिया है। और आरबी ने भाई गुड मॉर्निंग आ गई, गुड इवनिंग सॉरी, गुड इवनिंग गुड इवनिंग। आरबी गुड इवनिंग। फुजाया मा होनदों बसुमतारिया हेलो सनजित हेलो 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 मोस्ट वेलकम मोस्ट वेलकम। सुपर ने बोला है हाँ क्यूट, बोला है सुपर ने। और कुसुम ने बोला है आंहा यूट्यूबआव फटक खायजोबनायखौ दाबो खायजोबनो रोङाखै ना, फटक खाय खाय खायजोबनायखौ आं बारा बुजियासै दै आब' कुसुम। बेनिफ्राय जोंना होली मोली देरना ज्वाइनिं मी फ्रेंड बोला है ओके। इसके बाद होली मोली के साथ फ्रेंड जाओ। फुजाया बुंबाय आरोना गगा मोनदों नामा आगै, आं गगा मोनदोंलै बिराद गगा मोनदों। ओमफ्राय जोंना बिटुआ मा बुंखो, बिटुआ बुंबाय आरोना मा बुंखो बिटुआ होली मोली ज्वाइनिंग करने जा रहा हूँ, बोला होली मोली आपसे ज्वाइनिंग करने के लिए जा रहा है बिटू ने। ओमफ्राय जोंना होली मोली ज्वाइन ओके बिटू बोल रहा है होली मोली ज्वाइनिंग बोल रहा है। विशाल ने बोला न्यू फ्रेंड ज्वाइनिंग मी बोला है। सुपर ने बोला ऑन ऑन ए बी सी डी वाई जेड डब्ल्यू, थैंक यू सो मच कीबोर्ड, थैंक यू सो मच सुपर। कुसुम नार्जारी ऑन, थैंक यू सो मच। फुजा बसुमतारी ए ना दाना होली मोली ब्लू होदो दे ना, ओके होली मोली नोंनो ब्लु होबाय आङो नै होली मोली ब्लु दाना, थैंक यू सो मच। कुसुमाबो थानो थाखाय सोर लोगो जानो
फै रिटार्न हरगोन जादों नै हलि मुलिया सोर लोगो जानो रिटार्न होगोन आरोना कमेंट कीजिए इसके बाद विशाला मा बुंदों बाबा ब्लू ना अके बेटा ब्लू ना नै आं नोंनो ब्लू माने नोंनो मटिरेटर होबाय आं नोंनो बेनिफ्राय जोंना सुपार नेट प्रब्लेम लाहा रे सुपार नेट प्रब्लेम हराय बारिश आ रहा है ना इधर इसलिए नेट प्रॉब्लम सुपर इसलिए नेट प्रॉब्लम हो रहा है ओमफ्राय मैक्सेल ने बोला जी इसके बाद कुसुम ने बोला अन थेंक यू सो माच हलि मुलि ना फुजा लोगो जानो नामा होनदों फुजा लोगो जानो नामा नायनो हलि मुलिजों जोंना हलि मुलि ब्रादारजों इसके बाद जोंना कुसुम ने अन थेंक यू सो माच इसके बाद शिप ने आ गया शिप वाईटी बॉस बोला हेलो हेलो शिप वाईटी मोस्ट वेलकम मैक्सेल ने थैंक यू सो मच मैक्सेल मोस्ट वेलकम विशाल ऑन जॉइनिंग मी विशाल के साथ जॉइनिंग हो जाओ सुपर ने बोला बाय थैंक यू सो मच सुपर ब्रदर मुझे मेरा एल्बम में आके मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच इसके बाद शिप वाईटी ने बोला मा खालामदों सनजित आदा होनदाना शिप वाईटी नै ओरैनो जिरायना दंलै नै अखा हादोंना गोदाव सोरावथार आरोना नेटानो थांलाय फैलायथार ओमफ्राय कुसुम नार्जारी होनदों मेक्सेल नोंनिखौ नायनो सोलाबथाराखै दा सानदिना मेक्सेल नोंनिखौ नायनो सोलाबाखैनो कुसुम नार्जारिया बुंदों होली मोली होनदों जॉइनिंग मी गाइस नों देखो एवरीवन गाइस होली मोली के साथ फ्रेंड हो जाओ होली मोली सभी को बैक देगा प्लीज मेक्सेल नों ऑन दं दे ओके मेक्सेल ब्रो ओमफ्राय बिशाला मा होनदों जोंना फुजा जॉइनिं मिनो देखो फुजा आब' नै जोंना होली मोली जॉइनिं खालामनो लेंदों होली मोलीजों लोगो जा बे खालामगोन आरो बिशाला बिशालजोंबो लोगो जा नै बिशाला नोंखौ फुजा आब' नों जेरावखि थाया मानो जोंना नै बिशाला नोंखौ लोगो जानो लेंदों बिशालजों लोगो जाफै शिब वाईटिनि बोला अन थेंक इउ सो माच शिब वाईटि ओमफ्राय हलि मुलिया नों सोर लोगो जानो फैनानै सोर लोगो जानो हलि मुलिजों लोगो जाबानो जाबाय शिब वाईटिनि होनदों जोंनाबो सेम अखा दं नाना लै अखा हादों आरो ना बिराद सान्दुं गोसाबा सान्दुं गोसा अखाबा अखा आरो ना मा बुंनो ओमफ्राय शिब वाईटिया बुंदों आरो ना सन्जिताया मा एगजाम होदों बाय होनदों आरोना हा सन्जिता सोर सन्जितामोनलाय आं सिनायासैलै सन्जिताया मा एगजाम मिथिया दे आं सन्जिताखौ ब्र ओमफ्राय कुसुम अन थेंक इउ सो माच मेक्सेल अन थेंक इउ सो माच बेनिफ्राय शिबने होदों मायबा एगजाम होदोंबा लाय दाना सन्जिता मा एगजाम होदोंब्रा आं मिथियालै ओमफ्राय हलि मुलिया हेलौ हेलौ मेक्सेला अन थेंक इउ सो माच अन थानायनि थाखाय थेंक इउ सो माच एभ्रिवन गाइस प्लिज कमेंट कीजिए कुसुमने अन हलि मुलियानो हेलौ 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 ओमफ्राय जोंना शिब वाईटिया बुंदों सन्जिता गुदुंआ त्रिपुरानि आदसा सन्जिता त्रिपुर गुदुंआ आं दायो सन्जिताजों बुहुद गोजानाव जाबायलै माने आङो दा साननैसो सन्जितानि लिबे आंबो थांनाय जायाखै आंनाव फैनाय जायाखै बियो नङाबा टुगेदार एलबि होलायलायग्रामोन आंजों सन्जिताया गैयालै माबा थांनाय जाथाराखै आं बारा मिथिया दै बारा आङो थांनाय जायाखैना बारा एसेबां खबर गैया मा एगजाम होदोंथाय ओमफ्राय हलि मुलिया हेलौ हेलौ ओमफ्राय मेक्सेल होनदों अन दं लामा थाबायगासिनो आदसा अके ओमफ्राय शिबा मा बुंदों जोंना हलि मुलि सापर्ट खालामदो दे होनदों हलि मुलि सापर्ट खालामनांगौनो नै शिब वाईटिखौ शिब वाईटिया अन होनना बुंदों आरोना दे लोगो जालायलायदो लोगोफोर बर'जों बर' जों लोगो जालायलायनानै आवगायबा रावबो गैलालै जोंना बिशालाबो अनदों आरोना नै बेटाया बिशाल ब्र बहा दङब्रा खोन्थाहरदो मा खालामबाय दङ अखा हागोना हायाखै नोंसिनिखौ एसे खोन्थाहरदो दे
हेलौ हेलौ ओमफ्राय हलि मलिया मा बुंखो ओके सिप वाइटि नावदों ओमफ्राय B2 ने बोला है होली मोली मैं आपको साफ कर दिया वीडियो देखकर लाइक कमेंट कर दिया लॉन्ग वीडियो पर शॉर्ट भी देखा नावदों होली मोली ब्रादार नोंनि भिडिअखौ नै जोंना B2आ नायना होबायनो B2खौ सापर्ट खालामना होदो बेनिफ्राय जोंना सिबा मा नावदों होननानै मिनिबाय हलि मलिया B2 होनना बुंबाय ओमफ्राय शिबजों लोगो जा शिब वाइटिजों ओमफ्राय जोंना बिसला बुंबाय आरोना मैं घर में है बहुत बारिश दे रहा है अच्छा हाँ बारिश तो हम लोग का भी इधर बहुत बारिश आ रहा है क्या करेगा और बारिश का टाइम बारिश आएगा है ना और क्या ना बेटा इसके बाद फुजाया बुंदों ना जा अखा हाबाय जोंनिथिं नोंसिनिथिं हायाखै नामा सनजिनानो फुजा जोंनिखौ एसे थाफ्रिगासिनोसै आरो ना ओमफ्राय मेक्सेला अन थेंक इउ स' माच कमेन्ट एभ्रिवान गाइस हेलौ ओमफ्राय जोंना मेक्सेल अन सयथा नों फुजा नोंबो एसे सापर्ट खालामदो दे जोंना फुजानि सापर्ट खालामदो शिबखौ ओमफ्राय बिशाला बुंबाय कौन न्यू फैन है प्लीज बोल रहा है देखो एवरीवन गाइस प्लीज कौन नया है हम लोग का विशाल के साथ फ्रेंड बन सकता है फ्रेंड बना लो विशाल को विशाल बहुत अच्छा लड़का है विशाल के साथ फ्रेंड बनाओ विशाल सभी को बैक कर देगा एवरीवन गाइस शिब वाइटिया बुंबाय नोंसिना उदालगुरि नामा सन्जिरा दा नों ओं उदालगुरि आंना उदालगुरि ओमफ्राय शिब वाइटि नोंनिया मा गामिमोनलाय ओमफ्राय B2आ बुंदों आरोना भाई बोला अच्छा दे B2 ओके ऑल भाई बोला अच्छा B2 थैंक्स B2 थैंक यू सो माच ओमफ्राय गामियारि फैबाय आरो जोंनै ओइ सनाफोर आगै नोंसोरनो मोनसे मेसेज होनो सानदों दिङा ब्लगआ गामियारि फेमिलि ब्लगखौ लाना खारदों मैया लाना खारदों आरोना ओमफ्राय बोरैथो बिदि लाना खारलायलाय जाखो ओमफ्राय गामियारियालाय माथो सनाफोर होनलायलायबाय आरोना ओमफ्राय मेक्सिमाम थेंक इउ स' माच शिब वाइटिया होनदों आंना तामुलपुर अच्छा तामुलपुरनि अच्छा तामुलपुर टाउननि बेसे गोजान जायो ब्र ओमफ्राय इसके बाद होली मोलिया मायना B2 साबधान फुल वीडियो चालू नामदों ओमफ्राय शिबने बोला ब्लू होला दा शिब ब्लू होबाय आङो बेनिफ्राय जोंना B2आ दं बाय बिशालनो अच्छा B2 थेंक इउ स' माच गामियारि बुंबाय आरोना आगै बिनि हासबेन्डसो दै दादा बिनि हासबेन्डसो आरोना नों अच्छा अके ब्रादार अके गामियारि अके हलि मोलिया दाना थोदस गामियारि नंगौना नङा जाखो होनना दाना मिथियालै नंगौना नङाथाय बोरै जाखो खजनाफ्रालाय इउटुबार गुलु जाजोबसिगोन नाब्रा संसारालाय बे दुनिया काला सेस खालामजोबसिगोन नाब्रा संसारा सर्बनास जाजोबसिगोनलै सर्बनास जाजोबसिगोन बिनिखायनोथ' सानफ्रामबो सान्दुं गोसा अखा हाबाय थादों होननाय जासिगोन बांग्रिं जाबाय थादों बिनिखायनो होननायसो जासिगोन ओमफ्राय शिबा होनदों थैनि 5 केजि दाना टाउननि 5 किल'मिटार अके 5 किल'मिटार अनामिका फैदों हेलौ लाइक दान थेंक इउ स' माच अनामिका मैसो नाले गन्थंले बिगुर रोजा ओमफ्राय मदिसा बुंदों आरोना दासो सनजिदा चाचा मदिस माथो मदिस गामसा गोथां गस्ला गुफुर आर'नाइ गोजा लालायनानै बहाबा हिन्जाव गोदान नायहैनो थांनाय बायदिसो नुलायलायबाय आं बरिया बिशाला कमेन्ट दानबाय ओमफ्राय अनामिका होनदों लोगो जा गोदान दंबा नावदों ओमफ्राय जोंना मदिसा होनदों जायोलै सनजित उथुफोर होनना बेनिफ्राय जोंना हलि मोलिया मा होनखो थगायदों नों गामियारि नाम दारना नोंलै गामियारिया बोरै जाखोथाय होनथिंलागासिनो एलबिनो आं हमनो हालायलांला आंबो ओमफ्राय मेक्सेला बुंबाय आरोना सनजित नों लाना खारदो होनदों आंनो नाङालै अनामिकाखौ नों मेक्सेल नोंजोंसो मिलायगोनलै मिथिबायना
अनामिकाया नोंखौसो बुहुद बाख्नायो आंनि सिगाङाव जोंना मेक्सेलासो नायनो समायना माबा माबि होननानै बुहुद बाख्नायो मेक्सेलसो एसे लाइन मारिबा जासिगोन बायदि मोनदों मेक्सेल आंहा फावदुर दंखायोलै मेक्सेल फावदुर बैसाग बोथोराव बारजा बारजा मोसानाय ओमफ्राय मरिस आम्बियाना एक्टरखा ना एकदमबारे फाय फाय बड'लेण्ड हिर' बायदि नुखादों आङो मरिसखौ अनामिकाया ओमफ्राय हाय सनाफोर लोगो जा दे होनना बुंदों शिब वाइटिया बुंदों आरोना हलि मलि साबधानदों बिसाला बुंदों मा आया हे हातसा हा मा गैया मा बेनिफ्राय साइला बुंदों आरोना दादा सनजित मा खालामदों आदसा साइलि सिस्टार साइलि बिनानाव दङ नै बेनिफ्राय गामियारि दिङाना जोबोद बुन्दा मानसिसो मालाय गथ' गोनांखाखौ मानो लाना खारा बे गुन्दाया दाना माबोरै जाखो गामियारि सेरफांगुरि मा गामियावब्रा सेरफांगुरि मा दे गामिफोरखौ अनामिकाया मिनिबाय दादा सनजित बोला साइलिने थेंक इउ सो माच हलि मलिया बुंदों आरोना अके सिब्र रिटार्न हरबाय दं र' होनना बुंदों बिशाला हाय साइलि जयनिं होनना बुंदों देखो साइलि बिनानाव बिशाल के साथ फ्रेंड हो जाओ मेक्सेला बुंदों आरो नों लाखोन्दा नाङाबा आं लामारगोन सोमजियो आदसा नों लाखान्दा नङाबा आं माबा मेक्सेल ब्र एकदमबारे आसुर गावगासिबो जेबो दाङाखै आं बिलिराखैबो नों लानो हागोन आरोना ताजामालसो मेक्सेल ब्र थाजासो दं खोमा ओमफ्राय मन्दिरा लाइक दानदों थेंक इउ सो माच वेलकाम मन्दिरा ब्र आं दहाय नोंनि एलबियाव थांनानै जि कमेन्ट खालामदोंमोन आंनि कमेन्टखौनो फरायनो खोनायासै आं मन्दिरानिखौ बेनिफ्राय मेक्सेला बुंबाय आरोना अनामिका आंजों खारनो ना नामदों साइलिया मा होनदों नहीं होना है मुझे जॉइनिंग होनना बुंदों साइलिया पंकज आ गया हेलो मोस्ट वेलकम पंकज आपको मेरा एल में स्वागत है स्वागत इतना दिन के बाद पंकज क्या हो गया था थोड़ा बता दो पंकज मोस्ट वेलकम साइलिया बुंबाय आरोना मन्दिरा बेबी सनजित दादा तो देखो ना होनना बुंदों पंकज ने बोला कैसे हो ब्रो इसके बाद शिब वाइटि ने बोला अनामिका बाजै साबधान अनामिका बाजैनिखौ साबधान खालामबायनो वाइटिया बेनिफ्राय मरिसा मा होनदों आंहा मन्दिराखौ लाना खारनोसै मन्दिराखौ लाना खारदो मदिस ओमफ्राय पंकज ने बोला लाइक दिस राधे राधे पंकज राधे राधे राधा कृष्ण थेंक इउ सो माच पंकज ओमफ्राय वाइटिया बुंदों साइलि बाजै होनना बुंदों ओमफ्राय पंकज ने बोला राधे राधे मन्दिरा बुंदों आरोना मा खोना फैनो मोनखो फार्स्टआवनो सनजित रांलै नै मन्दिरा माबा इउटुबार लाना खारलायलायनाय गथ' गोनां माबा गोनां बेफोरबायदि लाना खारलायलायनो थाखायनो बांग्रिं सारअन्थाइ सान्दुं गोसा अखाया जोबनो रोंलालै मन्दिरा जोंनि एरियायाव ओमफ्राय राधे राधे ने पंकज ने राधे राधे साइलि ने बोला ओइ दादा संजय बोला है थैंक यू सो मच साइलि जॉइनिंग हो जाओ बोल रहा है गामियारि भिडिअ आपल'ड हो होनबाना गनायगोन जों गामियारि होनना गामियारि भिडिअ आपल'ड हो जों होनबाना गनायगोन मन्दिरा साइलि होननानै मिनिबाय मेक्सेला दे अनामिका नोंना गथ' दंखायो जोंबो खारना भाइरेल जानोसै नों दे भाइरेल जा साइलिने बोला मन्दिरा नों जै दिया जै सियाराम दारा जै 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 ओमफ्राय गामियारि होनदों मानसिफोरखौ आं मैयानो मोनबोफिनबाय दा मानसिफोरखौ मैयानो मोनबोफिनबायनो बेनिफ्राय अनामिकाया मा बुंखो आंहा पंकज दंखायो रावखौबो नांदों मन्दिरा मा होनदों फरायदों बालनि मा बुंनो फैदों नों बालनि नांबाय ना मन्दिरा आदसा आं खोनायाखै माने मन्दिरा अखा हादोंमोन ना जोंनियाव मेक्सेला बुंबाय आरोना खुलुमबाय जेदि सालदे नों पंकज ने बोला हाय अनामिका मन्दिरा नों साइलिने बोला है दादा सुजीत हाल है रे बाबा तेरे ना मेरा ना ठीक है ओमफ्राय शिव ने बोला है विशाल भाई साबधान ने बोला तो मदिस नांदों वाइटि ने बोला मन्दिरा कमेन्ट फरायदों थ' आदसा अके वाइटि बेनिफ्राय आं माने खोनायाखैलै अखा हानायखाय वाइटिया मा होनना बुंखो मन्दिरा सनजित आज से मेरे दादा है नांदों हलि मलिया बुंदों शिब वाइटि थाब खालामबाय आं भिडिअ नायना होनदों मेक्सेला बुंबाय आरोना अनामिका रावखौबो लानायो
पंकजाव मा दं दे नाय बुंना मन्दिरा रावखौबो लानायो पंकजनाव मा दं दे नाय बुंनांदोंना ओमफ्राय मन्दिरा बुंबाय आदसा दे रे सायलिबाय नोंब्रा मेक्सेल बर' सिख्लाफोरखौ नों मिथिखायो दा गुबुन हारिखौसो होननानै गुबुन माबानोलै हलिमुरा होनदोंना बबेयाव मोनफैखो नामदोंना गामियारिनो बबेयाव मोनफैखोनो बिसोर साइली प्लीज जॉइनिंग हो जाओ यार साइली मोरा टिंटलू जॉइनिंग हो जाओ मेरा बेटा बिसल के साथ वाइटिने बोला साइली बाजै होनदों मन्दिरा दाना फरायदों ना वाइटि बालनि खोनाया बुंनाङा बिना दाना खोनाया बालनि खोमाया बुंनाङा बिना दाना साइलिने बोला हा मन्दिरा दादा सन्जित होननानै मिनिबाय मुरिसनि अन गामिया रोंबाय आरो नोंसोर बिसास खालामाबा दिङानाव फन हर नोंसोर नामदों दिङानावलाय मा फन हरनोब्रा हौवा मानसि नालाय ओमफ्राय अनामिखाया दाना आं पंकजखौसो लागोनहाय नामदों गामियारि गामियारि मा खबर दे दायो मा खालामदों खोन्थाहरदो दे मिक्सला बुंबाय सिब'आइटि दे लोगो जानावदों साइलिया बुंबाय आरोना बिशाल मुझे नहीं होना जयनिं अके नावदों दा साइलिखौ ओमफ्राय पंकज ने बोला हिंदी में बोलो अनामिका जी बोला है अनामिका ने बोला हाय पंकज जी बोल के लाभ दिया है वाइटि ने बोला है गामियारि साब कमेन्ट होगासिनो नामदों हले मले होनदों नंगौ नामा गामियारि होनदों पंकज ने बोला हाय अनामिका मन्दिरा ने बोला सन्जित मेरा पिताजी है साइली बाबी नामदों साइली ने बोला वाइटि मोरा क्या हुआ रे बाबा नामदों पंकज ने बोला अनामिका कैसे हो पंकज ने बोला अनामिका किसकी हो मेरा जान बोल रहा है विशाल ने बोला है माँ नया पिताजी ढूंढते रहता है अरे विशाल मतलब ज़्यादा मतलब मैसो है हमारा वाइटि ने बुंदों साइली बाजै सना नामदों साइली ने बोला अच्छा मन्दिरा हो माय गॉड संजीत मन्दिरा का है साइली मेरा बेटी है मन्दिरा ने गामियारि बुंदों आं होननाया खेला नङा ना सैथो खादा अच्चा दे गामियारि अके सैथो ओमफ्राय नेक्स्ट लांबायना पंकजा बांद्राय आङो ना मा होननानै खोन्थाना आं पंकजा बांद्राय आंगोन ना मा होननानै खोन्थादों सनादों साइली मिनिबाय साइलिने बोला दादा सन उल्ला ला बोला साइलिने हले मले ने बोला है नंगौ ना नङा जाखो गामियारि नामदों मेक्स लांबाय रायलायाबो बाला मेखाया दाना अनामिखाया बुंबाय आरोना पंकज जी मैं बालाता मैं आपको बहुत प्यार करता है नामदों आरोना इसके बाद गामियारि आं गामियारि फेमिलि ब्लगा माब्लाबाबो भिडिअ लाबोनो हाया दे नामदों माला भिडिअ लाबोनो हाया बे नामदों पंकजा बुंबाय आरोना गामियारि मुझे बहुत प्यार करता हो तो मेरा पास कोई नहीं आता है नामदों आरोना हेलो ओमफ्राय गामियारि नोंसिना मा गामि मोनलाय खोन्थाहरलाय देलाय अनामिका मुझे बहुत प्यार करता है तो मेरे पास क्यों नहीं आता हो बोल रहा है मोदिस ने बोला है बा मालाय अनामिका बाजैया नोंलै अनामिकाया बिराद डेन्जार नेक्स्ट लांबाय साइली थाख्लि आइ लाभ इउ नो नेक्स्टला साइलिखौसो बारसिनबायलै गैला अनामिकाजों गारजानानै हले मोले बुंबाय आरो मानो हाला गामियारि बुंलायदों मानो हाया गामियारि बुं साइला ओ माय गॉड अनामिका प्लस पंकज हाँ साइली आज पता चल गया ना अनामिका किसको प्यार करता है मोरा साइली मन्दिरा बुंबाय आरोना एलबियानो खाना खारनाय गोसो थोनाय जाबाय नामा रांलै मन्दिरा बिनिखायनोथ' जोंनि बिटिसि आव सान्दुं गोसा जादों दाख्लै अखा हालाबायदों लोमजासावबायलाबायदों बिशाला बुंबाय आरोना जोंना साइली को ठीक है दूसरा आईडी का बे अनसाफ कर देगा हाँ को कर दो अनसाफ कर दो
ओमफ्राय वाइटिया बुंबाय आरोना मेक्सेल बाय साब होबाय दै होनना बुंदों मेक्सेल साब होबायनो वाइटिया ओमफ्राय मेक्सेला हार्ट हरबाय साइलिया बुंबाय आई लाभ इउ आई लाभ इउ आई लाभ इउ मेक्सेल सना होनदों जोंना फना होनदों क्या कर रहा है पंकज जी होनदों मेक्सेला होनदों औ आं खालामगोन दे शिब ब्र होनना बुंदों मन्दिरा होनदों हा साइली बेबी मेरी पिताजी है होननानै मिनिबाय पंकज ने बोला कुछ नहीं अनामिका जी आपका मिस कर रहा हो बोल रहा है गामियारि बुंबाय आगै गामिनि पस्टपिनसो दे होनना आदसा अके अके ओमफ्राय हा खार दो बिशाल नावदों साइलिया बुंबाय ना थुट थुट सन्जय मरा बुद्धा नावदों हले मलेने बोला थगायदों गामियारि इउटुब आनारा खाराखै नामदारना इउटुब आनारा खाराखै दाना इउटुब अनारा खाराखै ना आदसा मन्दिरा बुंबायना आंना मबाइल चार्ज गैयालै सन्जि दसेबाबो थाबाय आं अके अके मन्दिरा जेबो ना थेंक इउ सो माच हेल' बेनिफ्राय जोंना मा होनगोन अनामिका मैसोआ बे बेलेग जाथिजोंसो रायलायबाय थायो बांसिन बारसिनगोनसो र' आं नोंखौ एम नावदों गामियारि बुंबायना बियो मैया बुजानानै सिखारनो हायाखैनो मैया बुजानानै सिखारनो हायाखैनो गामियारिया ओमफ्राय वाइटिया गामियारि होनना बुंबाय साइनार मेक्सेल टाक्लि आइ मिस इउ होनना हलि मोनलानो थगायदों नों गामियारिनो गामियारि थगायदों बायदि मोनदोंलै आङो सनाफोर होनना बुंदों गामियारियासो सनाफोर होनना बुङो हिनजावासो हौवायाथ' मालाबा बिदि बुङा बेनिफ्राय वाइटिया बुंदों आरोना गामियारि नै आगै बैसोआव आंखौ मिलायनाय मोनासै होनबाय आरोना मन्दिरा मिनिबाय मिक्सला सिवाइटि आं मी बे रिप्ले मी अके नांदों मन्दिरा मिनिबाय माबायाव बुंबाय जोंना अनामिकाया कब जाना है आपकी पास पंकज जी बोलो यार नावदों साइलिनी हासराय मेक्सले बोला मन्दिरा आबै सना होनदों अभी आ जाओ अनामिका जी होनदों साइलिनी बोला क्या हुआ तुझे विशाल नावदों हासराय मन्दिरा बोला मेक्सेल एल बि थारलै दाना 1K जानायखाय नादांलै खुसिथार ना दानो ओमफ्राय पंकजने बोला अनामिका आई लाभ इउ बोला है वाइटिने बोला ओके मेक्सेल आदा नामदार ना स्किल गामियारि बुंबायना सेरफांगुरि दंगुरिना सेरफांगुरि दंगुरिनो आदसा दरगुरि आदसा धनगुरी दाना अच्छा पंकजने बोला है अनामिका माय स्वीट हार्ट बोला है सालिना आश्राय मेक्सला मेरा मन्दिरा सना जायाखैलै आं एलबि नङा ना लेभेल नङा नावदों बेनिफ्राय जोंना मन्दिरा होननानै साइलिया मिनिबाय आरोना बेनिफ्राय पंकजने साइलिने बोला दादा सन्जि ओइ दादा सन्जि हा बर' साइलि मरा टिन्टलु ओमफ्राय हलि मोनलांदों मन्दिरा फैदो जोंहाबो सानैजों खारसै ओंलै दोनखारलांलाबायदो बेंगलरफोराव बेनिफ्राय मन्दिरा दाना अन ल' टेक अके मडिस थेंक इउ सो माच ओमफ्राय अनामिका दाना पंकज आई लाभ इउ सना नामदों मन्दिरा दाना बिबौआनो माथो होलाया नामदारना माथो होलाया नामदों रागा जाबाय मेक्सला बुंबाय साइली क्या हुआ मुझे नाराज है क्या बात क्यों नहीं करता नामदों जोंना बिशाला मा होनदों बुद्धि हटु साइलिना बुद्धि हिटु साइलिनानै मिनिबाय मन्दिरानो तु हलि मलि होनना बुंदों आरोना ओमफ्राय आई लाभ इउ अनामिका मरा जानु होनना बुंदों पंकजने मन्दिरा होनदों साइलि मरिसने अन वाइटिनि बोला मन्दिरा फन चार्ज जोब्बाय दानो सना होनना बुंदों मरिस अन थेंक इउ सो माच ओइ दादा सन्जित थाख्ला होनदों साइलेने और मरिसनि अन मेक्सेल होनदों मन्दिरा सना नों मालाय आनखौ सैखाया होनदों मालाय आनिखौ सैखाया होनना बुंदों हलि मलि होनदों फै मन्दिरा खारनो हलि मलि बेनिफ्राय मरिस अन थेंक इउ सो माच मुदि अन मन्दिरा होनबाय मेक्सेल लेभेल थार जाबाय होननानै रागा जों रायनाय गाबबाय स्मिथा फैदों आरोना जोंना गुड इभिनिं उरला सन्जिदों गुड इभिनिं स्मिथा गुड इभिनिं बेनिफ्राय हलि मलि सोंफांबाय मरिस अन साइलेन्टआ अनामिका प्लास पंकज होननानै मिनिबाय मरिसना अन वाइटि स्मिथा होनदों मन्दिरा होनदों चेन्ज चार्ज गैया वाइटि
थैबाबो नायदो नामदारा आच्छा बेनिफ्राय गामियारि दारना साइलिन दादा संजय उरला हो गया तेरे बाबा ना साइली मरा टेंटलो के दाखाने वाला साइली मिक्सलां बेरना अनामिका सना बिदि नङा लै आं दहाय थांनो हायाखै सरि दे नामदारना ओमफ्राय जोंना सालथे मानो गाफिखो सालथे 11 लाइक दानो सालथे नै इउटुबार लालायलायगासिनो दंनो बेनिफ्राय मन्दिरां बेरना खारनोसै होननानै मन्दिरां बेरना हाय साइलि बेबि नामदों पंकजनि बोला अनामिका प्लास पंकज जोंना सिबिया फैबाय आरोना सोरजों दोनखारनो नागिरदों माबालै बेलेग दोनखारलांबायनो सिमि जाबा सानसे फैसा थब्ला मोनखादो पंकजनि बोला आई लाभ यू अनामिका बोल रहा है मन्दिरानि बोला ओ होली मोली गाइस नामदों ओमफ्राय जोंना साइलाव दारना नाराज नहीं है सोना मेक्सेल आई लव यू नामबाय पंकजनि बोला ठीक है अनामिका जी आ जाओ जल्दी से मेरे पास नामदों ओमफ्राय जोंना पेटेन दाना बारिश हो खुश सपोर्ट हाँ इंडिया का बहुत मतलब अच्छा मतलब जो हीरा वगैरह था ना सब ब्रिटिश लोग लूट के लेके गया ब्रिटिश मोरा टीम लोग इसके बाद स्मिता ने बोला है अन दङलै आंबो माथो नायसनथारा नोंलायनो हाब स्मिता नोंखौ जिबायदि वेलकाम बरायबाय आङो खोनाथाराखै खोमा गावहायसोबो थांथ'बाय सनजित मबाइल चार्ज गैला अके मन्दिर मोजां हौवा मोनथों आरामसे रुजु संसार जानो हाथों आं आशीर्बाद होबाय ओमफ्राय साइलां बारना हलि मलि जिन्दाबाद मन्दिरा बेबि नामदारना सालथे मा थांनोसै नामा सालथे वाइटिया मोनदाना मन्दिरा सना सी यू टुमरो नामदों जोंना बिसलाना तुम लोग से प्यार कर सकता हे सकता में रखो नामदाना आच्छा मिक्सलां बेरना आं नोंखौ बिराद गाहाम मोनखायो मन्दिरा सना नामदारना मेक्सेल अन थेंक इउ सो माच इसके राजा ओइ मा खालामनाय जादों नों सनजित दाद्रा आं खालामनायाथ'लै नै मा खालामनाय जाखोथाय ओमफ्राय साइलिया मिनिबाय मेक्सेल होननानै हादरबाय स्मिथा बेरना आंखौ रावबो लाला नामा सनाफोरदो नोंनाथ' स्मिथा नोंना मेक्सेल दंखायो माथो मेक्सेलानो दंखायो ओमफ्राय दादा सनजित सुनो ना हाँ बोलो साइली टेंटलू बिसलां बेरना ऐसा गाठिया लोग की वजह से आऊंगी बदनामी नहीं सकता है ना सिमिमाय आंलाय नोंखौल' सानदों ना आच्छा आं नङालै सिमि सना जिउ समफ्ल आर्टिकल ओमफ्राय बिशाला बुंबाय ठीक है मैं जा रहा हूँ बाय बाय अके बिशाल थेंक इउ सो माच रोजा रोजा साबायखर थाबाय आंनि सापर्ट खालामनो थाखाय अके ओमफ्राय वाइटिनदों स्मिथा जयनिं जाबाय मा नोंबो जादो दे नामदों नै स्मिथा वाइटिनखौ जुनो साइलां बेरना मेक्सेल बिशाल के साथ जयनिं हो जाओ वो मेरे वाला है नामदारा नै ओमफ्राय स्मिथा दाना सिप नों कमेन्ट हरग्रो नांदों साया स्मिथा बिबो नांना सुमित बिबो नांना ओमफ्राय साइलिया ओमफ्राय वाइटिया दाना होबाय माइदाम नामदों पंकजनि हास्राये स्मिथानि बुंदों आरोना दे जागोन सिब नामदों साइलिनो बुला है दादा संजीत को कमेंट पढ़ना नहीं आता होननानै हास्रा है अनामिकानि बोला है टाटा मेक्सेल संजीव कभी नहीं आएंगी बाय बाय आसाम होनना बुंबाय नै गैलालै मेक्सेल नै अनामिकाया खारसिनो माबा जाना टेंटलु गेटदाजों खारसिनो हलि मलिया स्मिथा होननानै मिनिबाय वाइटिया दाना सनजित दादा आं थबाय दै अके वाइटि थेंक इउ स' माच रोजा रोजा साबायखर थाबाय आंनि एलबियाव फैनानै सापर्ट खालामनो थाखाय अके वाइटि थेंक इउ स' माच मुदिसा अन साइलियां बेना ओमफ्राय जोंना मा नामखो उल्टा पुल्टा मत बोलो दादा सनजित बाय बाय सालियाव स्मिथानो बोरै सना मेक्सेल अबाव थांखो नामदोना पंकजनि अन थेंक इउ सो माच पंकज अन मिंगल सब मिही सिंगेल मेरे वाला हुआ नादोना
Notice on silent of the holy moly namini by on American solo Ponkos me sai nanika by simi mayandong जोंहाबो खारनोसै थ'द' जाबो खारनोसै बेनिफ्राय इसके बाद जोंहा मानो बन्थ'आ नों मिनि फैबाय आरोना बन्थ'आ होमबा खिथानानै बोला ओइ सनजित बाय लाइक डान थैंक यू सो मच सारना साइलिने होली मोली बोल के रो रहा है सारना ने बोला तुम्हारी वहाँ बारिश नहीं है क्या हाँ बहुत बारिश है इधर तो बहुत बारिश है होली मोली ने साइली बोला है साइली ने बोला दादा सुनजित ओके बोल दिया बाय बाय ऑल ओके ओके साइली थैंक यू सो मच राहे है होली मोली बन्थ'नाय बुंदों आरोना मालै आदै नाम दाना अके आदै मा बुंगोन आरोना नेट प्रब्लेम दालै नै बाय बाय मेक्सेल सना नाम दाना komen salim mora titlo gidda khane bola salim mora o salim mora tintlo salim mora net problem ho raha hai re chala sorry net problem ho raha है आयो 40 लाइन थैंक यू सो मच दैमु थैंक यू सो मच सिस्कार जानो आबो खनजुलि आइदि नाम दं बन्थ'आनो आं दे नाजारा आं सोर दे बन्थ' नोंबा सोर थाय हमनो नाय ओमफ्राय पंकज आन्दारना साइलिजि खाम जा रहा है ना ओमफ्राय साइलिया उन्दारना गुड नाइट होली मोली नावनो साइलिने दैमा मा जाखो सनजित आगै ला आलासिफोरनो दाना ओमफ्राय बन्थ'आ मिनिबाय दाना हमारे यहाँ तो बारिश भी है वहाँ भी है करेंट भी नहीं ना अच्छा सारुना हम लोग का भी ऐसा ही हो रहा है रे सारुना इसके बाद वो साइली के बाद से हो रहा है रे सारुना साइली ज़्यादा टिंटलू है ना न्यू फ्रेंड्स सपोर्ट में बोले देखो जो न्यू है डिमू के साथ फ्रेंड बना लो संजीत ने बोला दादा संजीत जाओ बोला बोल रहा है होली मोली ने बोला ओके साइली ने बोला अभी नहीं जाना है मिनी बाय साइलिया बोला दादा संजीत मोरा दादा संजीत ना साइली हाजरा है दैमा बुंबारना सिरुना दीदी प्लीज सपोर्ट मी रिटर्न कर दूंगी बोल रहा है बन्थ'आ नों गोरिबसो आं आदसा गोरिब नोंसो ओइ गोरिब माथो नै इउटुबार लाना खारलायलायगासिनो दं माथो नों खोनायाखै नामा स्मिथे अन नाम आरोना इसके बाद साइलिने स्मिथा अन साइलिने बोला है टुट्स दादा संजीत मोरा नहीं नेट स्लो नाम दादा पंकज ने बोला है न्यू फ्रेंड सपोर्ट मी बोला है सारोना ने बोला बन्थो जी हेलो ज्वाइनिंग मी बोल रहा है प्लीज बोल रहा है होली मोली दादा ददेरे सना खारनोसै जोंहा सानैजों नामदारना हेलो ओमफ्राय जोंना साइलिया माबा सानजि लाइक दा थेंक यू सो माच सानजि लाइक दा होननो थाखाय बन्थ'आ बुंदारा सोर लाना खारखोनो दिङाया लाना खारबायनोलै माबाखौ गामिखौ बेनिफ्राय सारुना बुंदारा ददेरे सिस्टार अके नावदों निजिरा मोसाहारि लाइक दान आगै थेंक यू सो माच निजिरा मसुलकाम बन्थ' मा खबर नावदों बन्थ' पंकज जी मेरी नेट प्रब्लेम है नावदारना दिङाजों माबाजों मा होनना बुंगोन दिङाजों गामियारिजोंनोलै दोनखारलांबायनो ओमफ्राय ओचबि फैदों हाय हेल' ओचबि मसुलकाम माबार हलि दोनखारलांगोननो बेनिफ्राय जोंना हलि मुलिया हेल' दाना ओचबि लाइक दान थेंक इउ स' माच ओचबियाबो लाइक दाननि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय ओचबियाबो मा खालामबाय दं खोन्थादो स्मिथाय दाना बुं बन्थ' नाम दाना बोरै एभ्रिवान गासिबो खालामना होनानै लागायना थाखायना होदो दे लोगोफोर माबोरै जाखो साइलिया बुंबाय आरोना जोंना बुं बन्थ' होननानै निजिरा बुंदों आरोना अन थेंक इउ स' माच नेट थिक साइलि मरा नेट थिक नोगा सन्जय नेट थिक हो जाएगा ओचबिने बोला हाय बन्थ' लोगो जादे होनदों बन्थ'नि लोगो जानांगौनो ओचबिजों बन्थ' बुंबाय आरोना हाबा जालायखानाय नङाबा जेबो नङालै दाना हाबा जालायखानाय नङाबा हाबा जालायखानायसो खोमालै आं मिथिलांला ओमफ्राय स्मिथे बुंबाय आरोना अन सारुना ने बोला संजीत भादु दे दो मुझे अच्छा सारुना आपको मैं ब्लू दे रहा हूँ ओके सारुना आपको जोंना गोदान लोगो दंबा लोगो जा दे सनाफोर नादों अनामिकाया बेनिफ्राय जोंना दद्रे बुंबाय आरोना पंकज जी प्लिज सपोर्ट मी रिटर्न कर दूंगी बोल रहा है ओचबि बुंबाय आरोना ब्लू होना अच्छा ओचबि जोंनो ब्लू होना होगासिनो आङो
ब्लू बाय हलि मलि अरमन रनि सुइजारलेण्डआव दोनखारलांनोसै ददेरे सना नोंखौ नारा बर'नि सुइजारलेण्ड दोनखारलांनोसैनो सानजिया मोना आसामाव जेरैखौलै दोननो लुगैयो आंबो इसके बाद निज्रोम दाना टाइम नायना हो निजोरा बेनिफ्राय जोंना मा बुंखो गोदान लोगो जालायदो रायजोफोरनाव दिनै बेनिफ्राय जोंना अन ओमफ्राय बन्धआ मा होनदों आंबो थांसै 5 थारिखआव सासे जाबाय आब' सासे जाबाय आदा दे आब' आदा सानैबो अन आब' आदा सानैखौबो थेंक इउ स' माच आब' आदा सानैखौबो थेंक इउ स' माच आब' आदा थेंक इउ स' माच कमेन्ट थालांगासिनो हो गया रे बाबा नांदों बेक्सेलाव निउ दंबा लोगो जाहर बेक खालामगोन आं ओंख्रि संदों आङो थाथ' दे आदसा दे दे ओंख्रि सं जोंना ओथियाबो ओंख्रि संदों ओथिया मावो सासेया सायसङा मदि हेल' होनना सनजि दादा मोरा कमेन्ट करता बात करो नेट स्लो है साली मेरा नेट स्लो है साली सिस्टर बेनिफ्राय साइले सिस्टर नायखो joining me ना चाओ फ्रेंड ज्वाइन हो जाओ रुद्र के साथ टीम के साथ जो नया है रुद्र के साथ फ्रेंड हो जाओ इसके बाद उन्होंने मेखाने बोला बन्थ' आगै लोगो जादो दे सना नाम दो होली मुलिया जॉइनिंग गासिनो देखो एवरीवन गाइस होली मुली के साथ फ्रेंड हो जाओ एकदम आयो जो नया है ना देखो होली मुली के साथ फ्रेंड हो जाओ आलु हासिना आदसा दे आलुजों माजों बेनिफ्राय अनामिका होनदों नेक्स्ट आगै आं दासो बुजिबाय नोंखौनो लाफिनोसै ओंख्रि सना नामदों नै दासो बुजिबायनो तेंतुलु मत बोलो मेरी सिस्टर हूँ ना दादा नहा साली तू मेरा सिस्टर है तेंतुलु का मीनिंग ब्यूटीफुल को बोलता है साली जो पर्सन बहुत ब्यूटीफुल है इसको तेंतुलु होता है का बोल में देवद्रे बुंबायना माथो रावबो लोगोआनो माय लाभ लाइक दैट थैंक यू सो मच माय लाइफ लिसु लाभार थैंक यू सो मच लिसु लाभार न्यू फ्रेंड जॉइनिंग न्यू फ्रेंड काम बोल रहे देखो नै दद्रे नै न्यू फ्रेंड फैबाय दा नै माय लाभजों लोगो जानो माय लाभजों दद्रे नोंनो ब्लु बाय आङो दद्रे नोंनो ब्लु बाय नै माय लाभ लोगो जा देखो माय लाइफ के साथ तू मेरा सिस्टर है इसके बाद अनामिका ने बोला है लोगो जादो हाय सुनिफोर नामदों नै लोगो जानांगौनो ओमफ्राय ओइचपि अन थेंक इउ सो माच ओइचपि ब्र मा ओंख्रि संदों होननाय खोन्थाहरदो ओइचपि ब्र मा ओंख्रि संदों बेनिफ्राय ओइचपि अन थेंक इउ सो माच ओइचपि ब्र मा ओंख्रि दद्रे ब्र जॉइनिंग डान दद्रे नोंखौ जॉइनिंग खालामबाय पंकजनि दद्रेखौ जॉइनिंग कर दिया है दद्रे पंकजखौ बेग होफिनदो नै बन्थ'आ अन ओमफ्राय ओइचपि अन थेंक इउ सो माच थेंक इउ सो माच हेल' ओमफ्राय साइलेन्ट मोनलाय बाय बाय अके ओमफ्राय माय लाभ लोगो जादों नाम देखो लोगो जा उसके साथ लाभ माय लाभ ओमफ्राय मंगले ब्लु दहायनिफ्रायनो निउ सापर्ट मी जयनिं मी होमबाबो ब्लु होआखै दासो होदों आं गैला बायदे दद्रे नोंनो दहायनो होदों आङो ओमफ्राय साइलियानो बाय बाय अके ओइचपियानो जाथ'वाखै सनिना आदसा ओमफ्राय दद्रे ने बोला है ओके सारना दीदी बोला है ओमफ्राय पंकज ने ओइचपि ने बोला अन थेंक यू सो मच 16 जन जाबाय आरोना हेलो ओमफ्राय कमेंट नहीं मिला सरुना दीदी बोला है कमेंट नहीं मिल रहा बोले सरुना ओइचपि ने बोला अन थेंक यू सो मच
Komen. मा खालामदों मुदिस ब्र? मुदिस on, HB on. इसके बाद on. On. Thank you so much. Mudi's on. Maila bandeng HB sabdan return mino HB नै sabdan खालामबायनो return होदो HB my life नो ओमफ्राय सारना बुंबाय HB hello support me बोल रहा है इसके बाद मुदि सांबायना उन्दुनो ओंखारसोदोंलै सनजित हराव मेगन मोदै जादों मानो मेगन मोदै जाखो हरावलाय ओमफ्राय सारना बुंबाय आरोना my love hello जी joining please नावदों HB नि बोला on thank you so much पंकजनि on मेक्सेलनि on thank you so much on रायनो क्लिक ओके माय लाइफ नावदों ओमफ्राय पंकज जोंना मेक्सेला हादरबाय आरोना मेक्सेला माबा हरखो मेक्सेला हादखौ ओइ मेक्सेल ब्र नोंखौ लाफिनसै नै उना मेखे जोंना माय लाइफआ मा बुंखो ओइ लेडिस रिटार्न खालामदो लेडिस होनबायलै नै आयो एसपि नोंखौ ओमफ्राय जोंना मेक्सेला on थेंक इउ स' माच ओइसपिएन सनजित ब्लु होलाय होनना जा ब्लुखौलाय नों दहायनो होखादों आङो बेनिफ्राय मेक्सेला जोंना हादरबाय थेंक इउ स' माच बेनिफ्राय बाल गारलाय आंना मेखाया नोंलै बाल लालाय गारलाय आंना मेखाया गैला गलथंसो ओमफ्राय मुदिसा मा होनखो गामियाव मानसि थैदोंमोन ना दाखालै बेयावनो हराव थांबाय थादों बेखायनो उन्दुनो ओंखारबाय सामफ्रामबो थांबाय थादों ना बेखायनो आदसा मानसि नेदोंमोन आरोना ने जोंनाबो बिदि नेहैयो बिदि नेहैबाथाय एसे मेगन मोदै जाखायो आदसा मुदिस ओमफ्राय मुदिस ओंखाम जागोन जायाखै पंकजनि मेक्सेल on पंकज on मेक्सेल on पंकज on मेक्सेल on ओइसपिएन आरोना माय लाइफ आंनाव ब्लु गैयानो ब्लु होबायब्रा ओइसपि on ओमफ्राय सारना बुंदों आरोना मुदिसि जयनिं मि प्लिज नावदों ओइसपि on मेक्सेल on ओइसपि on बेखायनो बेलाय जायाखै संसाराव आरोना ओइसपि on मेक्सेल on ओइसपि on मेक्सेल on दद्रे on मेक्सेल on सारना ने ओइसपि जॉइनिंग करो ना प्लीज ने ओइसपि जॉइनिंग करो मेक्सेल सारना के साथ मेक्सेल on पंकज ने बुलाया हाय ब्रो अनामिका मेरा प्यार है ना अच्छा इसके बाद मेक्सेल ने on अनामिका ने बोला on मुदिसा बुंबाय आरोना दासो जाखांदों आं ओंख्रै गैया दिनै सनजित मुदुफुल बिबार ओंख्रि भाजिसो जेबो गैया आदसा अके दद्राया मा बुंखो पंकज साबधान माय फ्रेंड पंकज आपको दद्रे ने भी साबधान किया है मुदिस ना बुंबाय आरो अनामिका बाजैआ आंजों रायलायानो ओंलै अनामिका बाजैया बिराद लेबेल जाबाय मालाय गुबुन हारिजों गोसो थोलायनानै ओमफ्राय माय लाइफआ बुंबाय आरोना मेक्सेल रिटार्न खालाम गोख्रै नावदों ओमफ्राय सारनाया बुंबाय आरोना पंकज जी हेलो सापर्ट मी प्लिज नावदों पंकज ने बोला on मेक्सेल ने बोला है अनामिका को मैं प्यार करता हूँ पंकज जी नावदों ओमफ्राय पंकज ने बोला ओके पंकज ने बोला है अभी फ्रेंड सभी फ्रेंड सपोर्ट कर दीजिए सभी फ्रेंड को आईडी मिलेगा नावदों देखो पंकज के साथ फ्रेंड हो जा पंकज ने बहुत अच्छा लड़का है पंकज के साथ जो पर्सन सपोर्ट करेगा ना पंकज आईडी देगा बोल रहा है पंकज मुझे भी आईडी दिया है थैंक यू सो मच पंकज और पंकज के साथ फ्रेंड बना लो दोस्तों पंकज सभी को आईडी देगा पंकज ने बोला है अनामिका से मैं प्यार करता हूँ ब्रो बोल रहा है अच्छा ओके पंकज अनामिका को ले लो आसाम से ले लो इसके बाद अनामिका ने बोला मुदिस नों आंखौ लानो हानाया मा जाखो लानो होननाया मा जाखोदों लानो होननाया मा जाखोनो बेनिफ्राय जोंना मा होनना बुंखो
माथो नोंलाय पंकजखौसो लाबायलै होनदोंलै पंकजखौसो लाबायो कमेन्ट माइ लाइफ साब खालामबाय कमेन्ट चेक नांदों आरो ना कमेन्ट चेक खालामनांगौनो ओमफ्राय जोंना बि बसुमतारी इमारजेन्सि लाइक दान्दा आयु मानि इमारजेन्सि बिलाय माइ लाइफ अके बि बसुमतारी बाय बाय थेंक इउ सो माच बि बसुमतारी थेंक इउ लाइक होफैनायनि थाखाय थेंक इउ सो माच ओमफ्राय बसुमतारी बुंबाय आरोना लाथ'वाखै नागिरदों आंनो लाथ'वाखैनो नागिरदों लाथ'वाखै होननानैखाय हेल' ओमफ्राय माइ लाइफ साबधान कमेन्ट चेक नामदों ओमफ्राय जोंना लांबाय आरोना पंकज जी चलो दोनों एक साथ में लेता हूँ अनामिका को बेस में सु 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 सुलाएगी ना 20 में सुलाएगी ओके नाम दारना मुडिस ने बोला है दहायनो माथो आइ लाभ इउ होनदों थालदोंलाय अनामिका बाजेना होनबाय थादों अनामिकाया खोनासङालै मडिस माइ लाइफआ अके होनदों पंकजनि बोला ब्र अनामिका तो सिर्फ मेरी है होनदों सिनायासै लाइक दान सोर सिनायासै जालायखो लाइक दानदों थेंक इउ स माच सिनायासै मस्ट वेलकाम नाम ओमफ्राय मेक्सला नों आइ लाभ इउ नामदों लाभ इउ नामदों बराना मडिस नायदों बा ओमफ्राय सिनाया दाना ओट्स बि ओंखि नाम जाना ओमफ्राय मेक्स पंकज में रोएगे नहीं मिलने से नहीं मिलने से रोएगा बोल रहा है पंकज ने माबा मैक्सेल ने बोला है अनामिका को नहीं मिलने से रोएगा पंकज ने बोला ओके मैक्सेल ने बोला अनामिका नंखायसो सना मडिस खामानि गैया होननानै मिनिबाय संगीता ने बोला है हाय संजीत मोरा संगीता आप कौन सा मतलब एग्जाम कर रहा है एग्जाम हो रहा है मतलब कौन सा एग्जाम देने जा रहा है मुझे बता दो पंकज ने बोला ऑन थैंक यू सो मच पंकज ऑन रहने के लिए कमेन्ट इसके बाद पंकज ने बोला ऑन ओमफ्राय मडिस सामबाय आरोना गैयालै आंहा रावबो होनना गैयालै आंहाबो रावबो गैया संगीता ने बोला है मैं पढ़ाई नहीं कर रहा तो कौन सा मतलब एग्जाम दे रहा है कोई मुझे बोला था रे एक बार ओमफ्राय मडिस सामबाय आरोना पंक मेरा हेजी रहा अभी पंकज मैक्सेल भी मडिस भी अभी डब्ल्यू करेगा कौन जीतेगा वो मिलेगा अनामिका कि यू आपको भी देना है एग्जाम संजीत क्या कौन सा एग्जाम है संगीता पंकज ने बोला ब्रो अनामिका से पूछ लो भी किसकी है बोल रहा है कैसे पूछना ब्रो अनामिका बोलो किसका है और सारोना ने बोला है मुडिस जी सपोर्ट डान बोल रहा है मुडिस आपको सावधान क्या है सारोना को बेक कर दो सारोना ने बोला है मुडिस जी रिटर्न कर दो प्लीज बोला है भाई संगीता ने हंस रहा है मुडिस ने बोला है ओके सारोना बोल रहा है सारोना मुडिस को मैं ब्लू दे दिया है और मैक्सिल ने बोला वो प्यार नहीं प्यार तो वो नहीं पड़ेगा तो भी मैं उसको आसानी से नहीं छोड़ेगा ब्रो बोल रहा है आसानी से नहीं छोड़ेगा बोल रहा है रे मैक्सेल ने बंठो ने बोला है ब्लू होला अच्छा बंठो ब्लू होगा इसके बाद संगीता ने बोला पागला में फार्मासिकल स्टूडेंट करता हुआ अच्छा
सारुना ओके संगीता ओके सारुना संगीता बन्थ'नानै सब हरबाय बायनो आं दाना आदसा हरबाय आङो मिक्स लामबाय आं फैथ'बाय ब्र' ओके ओके मिक्सल ब्र' थेंक इउ सो माच सारुना ने बोला है बंठो जी ज्वाइनिंग करो प्लीज ना बंठो ज्वाइनिंग करो सारुना को एचपी ने बोला है सारुना सब कमेंट चेक प्लीज नामदों हेलो ब्रो दादा हेलो हेलो केजी मोस्ट वेलकाम साल्टे केजी साल्टे मोस्ट वेलकाम बंठो जोंनाव इंटरव्यू एग्जाम है पागला होइट पढ़ना नहीं आता तुमको हाँ मुझे हिंदी पढ़ने नहीं आता है रे संगीता मैक्सवेल ने बोला है पंकज थोड़ा बिजी हो मैम अच्छा ओके ओके मैक्सवेल थैंक यू सो माच रोजा रोजा साबायखर मैक्सवेल सानै साथाम हिन्जाव लानो हाथों आं आशीर्वाद होबाय बेनिफ्राय सारना ने बोला केजी हेलो जॉइनिंग मी प्लीज बोला है पंकज ने बोला ऑन अनामिका ने बोला पंकज जी आपकी पास बहुत पैसा है ना बोलिए ना पंकज जी नाम डरना केजी अंदर ओके सारना अंदर पंकज ने बोला हाँ अनामिका मेरे पास बहुत पैसा है संगीता ने बोला संजीत मुझे मुझे भी सपोर्ट करना बोलो प्लीज हाँ सारोना संगीता में सपोर्ट करेगा संगीता ने तू मेरा पहला मया है रे पहला पहला मया है संगीता केजी ने बोला है ब्लू नहीं है हम पहले हम पहले भेजो ना अच्छा केजी ब्रो मैं आपको ब्लू दे दिया है ब्लू दे दिया है और एवरीवन गाइस प्लीज प्लीज कौन है कमेंट कीजिए कमेंट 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 मा जाखो कमेंट थाबथाखो ना माखो हम लोग का कमेंट इसके बाद C8 गेमिंग ने आ गया अभी मोस्ट वेलकम और डबल मोस्ट वेलकम सी गेमिंग मोस्ट वेलकम और मोडिस ने बोला ऑन थैंक यू सो मच संगीता ने बोला है खाना खा रहे हो आफ्टरनून का लंच अच्छा संगीता अभी खा रहा है अच्छा इसके बाद खींचने संगीता ज्वाइनिंग मी संगीता देखो आपको ज्वाइनिंग करने के लिए बुला रहा है हेलो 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 भाई संगीता देखो आपको ज्वाइनिंग करने के लिए बुला रहा है केजी ने और एवरीवन गाइस प्लीज कौन है कमेंट इट्स बी मानो संजीत मोरा थाथ' दे बाय बाय दे इट्स बी दे रोजा रोजा साबायखर थाबाय आंनि लिबो फैनाय सापर्ट खालामफैनायनि थाखाय थेंक इउ सो माच रोजा रोजा साबायखर थाबाय सानै साथाम हिन्जाव लानो हाथों आंनि आशीर्बाद होबाय आङो बिदिनो साथाम साब्रै गथ' गथाय खांनो हाथों गोरों गोरों न'खराव रुजु रुमु संसार जाथों मोनथों आंनि आशीर्बाद होबाय आङो हेलो ओमफ्राय हेलो ओमफ्राय जोंना जमदारा हा नामदों सारना बोला संजीत क्या हुआ आजकल बहु बात भी नहीं करता मुझे हाँ सारुना कर रहा है ना सारुना बोलो सारुना सिस्टर क्या कर रहा है क्या हुआ कि नहीं हुआ है हाल चाल बता दो सारुना आपका चैनल कैसे हो रहा है थोड़ा बता दो नेट प्रॉब्लम केजी अंदर नेट स्लो आंना साल्टे आंनाबो नेट स्लो लै केजी साल्टे नेट स्लो आंनाबो संगीता ने बोला है मुझे ज्वाइनिंग कर दो और वीडियो की नीचे कमेंट कर दो रिटर्न कर दूंगा संगीता ने बोला खाना खा रहे हो बोल रहे मोडिस ने बोला है ऑन
कमेंट कीजिए, कमेंट कीजिए। इसके बाद कौन कौन नया है ज्वाइनिंग मी, सोर गोदान दं नया है। खेजी के साथ फ्रेंड बना लो। सारोना ने बोला है खेजी ज्वाइनिंग मी प्लीज बोल रहा है। देखो खेजी और करुणा एक दूसरे के साथ फ्रेंड बना लो। हेलो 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 हेलो। भाई संगीता ने बोला है संजीत मेरा मेरा लाइफ में आओ। हाँ संगीता, आपका एलबी कितना टाइम है? टाइम मुझे बता दो। अभी अभी जाएगा, मैं टाइम बता दो। हेलो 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 हेलो। भाई संगीता ने बोला 8:30। अच्छा अच्छा 8:30 8:30 ओ क्लॉक में। अच्छा जाएगा जाएगा। सारोना ने बोला है बारिश है बहुत, मोबाइल का चार्ज 16 ओनली 60%। हाँ मेरा तो कितना मालूम 54 है मेरा, 54। बहुत बारिश अभी हम लोग का भी बारिश आ रहा है। 54% है मेरा। और कौन कौन है प्लीज कमेंट कीजिए। एवरी वन गाइस कमेंट कीजिए। कमेंट। हेलो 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 13 जन दं प्लिज कमेंट खालामदो। मुडिसने अन। ओमफ्राय केजे सारोना साबधान साबधान क्या है रिटर्न साब मी बोल रहा है। और सारोना ने बोला अभी खाना खा के बाद पर सोते रहेंगे, आराम करेंगे। अच्छा सारोना, अच्छा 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 अच्छा, गुड गुड। सारोना क्या कौन सा सब्जी है आज? सारोना कौन सा सब्जी है? सारोना कौन सा सब्जी है? और इसके बाद सारोना कमेंट चेक बोल रहा है, कमेंट चेक करो बोल रहा है। और सारोना बोला ओके केजी बोल रहा है। कमेंट। हेलो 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 हेलो। हेलो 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 हेलो। सारोना सावधान बोल रहा है। मूडिस ने भी सारोना आपको सावधान किया है। हेलो हेलो। हम लोग का संगीता ने बोला ऑन, थैंक यू सो मच। ऑन रहे। बारिश आ गया रे हम लोग के पास बारिश। केजियाव दाना साल्थे आंनि एलबियाव मानो फैयाखै नारा? साल्थे नोंनि एलबियाव माने आं एलबि होबायमोनलै साल्थे नोंनि एलबियाव। माने आंना 5:30 एलबि होयोना आङो, ओमफ्राय आं होबायमोन ना साल्थे केजि। ओमफ्राय आंनियाव बोरै थांनो जादों आरो ना दानि। आंजों मिलायोना टाइमा। ओमफ्राय थांगोन साल्थे थांगोन। ओमफ्राय सारनाया बुंबाय आरो ना सब्जी कुछ नहीं, आज आलू मटर दाल है और के लिए बिरयानी बनाया है। अच्छा केजियाव बेरना बसुमतारी अनामिका बिमाया आंनि एलबियाव फैया दै ना। बसुमतारी अनामिकाया सोरबा बांगालजोंसो खारबाय नामा बायना खोनादोंलै आङो। ओमफ्राय जोंना संगिताया बुंदों ना ना आओ सन्जित वेयर इज मेदा ना हाउ ना नाखाव क्या नाखाव ना हाउ। ओमफ्राय सारना बोला मुडिस सी थैंक यू बोल रहा है। केजियाम जाना दा होफिनगोन आंनो। अके दा खैथायाव होगोन खैथायाव? इसके बाद दा होफिनगोन। अच्छा मुडिसनि अन, थैंक यू सो मच।
अन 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 कमेन्ट आंनि सनाफोर सेस बांगाल हौवाजों गुलु गुलु नाजांलै सेस हेलौ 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 ओमफ्राय दङ कमेन्ट जानि सालथे अके अके दे केजि ब्र अन थेंक इउ स माच सालथे दे ओंखाम जा दे जा हेलौ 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 मुरिस अन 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 दे सोर सोर दं कमेन्ट खालामदो दे आंबो दोननोसैलै कमेन्ट खालामग्रानि गैला माथो कमेन्ट जोंना मुरिसा बबेनि होनदोंमोनलाय जोंना मुरिसा माबानि होनदोंमोन नामा मुरिस ब्र कार्बि आंलंनि ना मानि होनदोंमोनलाय मुरिस मुरिसा कार्बि आंलंनिया मानि होनदोंमोन खोन्थाहरदो दे मुरिस ब्र हेलौ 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 ओमफ्राय कार्बि आलं लाङिनि आदसा कार्बि आलंआ लाङियाव थांनांगोनलै र' मालाबा ओमफ्राय सारनाने अन संगीता ने बोला नेटवर्क प्रॉब्लम जहाँ रे मेरा बहुत नेटवर्क प्रॉब्लम है क्या करेगा एल बी बंद करो दादा संजय बोला साइली तू साइली मेरा सिस्टर है रे साइली सिस्टर तू मेरा सिस्टर है सिस्टर मेरा तू मुझे क्या सिखाएगा मैं सिखाएगा सिस्टर तेरे को मैं तेरा दादा है ना तू दादा का बात मानना पड़ेगा साइली और एल बी बंद करो मोरा बोल रहा है क्या मोरा है साइली तू मेरा दादा है मुझे दादा बोलो भाई सारोना ने संगीता ने बोला है जान साइली बोल के हंस रहा है हेलो हेलो भाई साहिल ने बोला है संगीता जान संजीत दादा है मेरा बोल रहा है संगीता ने बोला है संजीत ब्रो सिस्टर प्यार ना हाँ भाई हंस रहा है संगीता ने कमेंट कीजिए कमेंट कमेंट कीजिए खाना पका रहे हो क्या मेरा हाँ मैं खाना पका रहा हूँ ओ भाई दादा संजीत एलबी बंद करो बोला साइली बा दादा बोला है ना अभी साइली ओमफ्राय मुरिस ना बुंदों आरोना मा बाथोन देखो सन्जिब ब्र होनदों बाथोनथ' नङा माबा मुरिस माबासो मा होनना बुंगोन ओंख्रियाव होनो थाखाय माबा देदों फानलु देदों आरोना ओंख्रियाव होनो थाखाय फानलु देदों ओ संगीता ने हंस रहा है संगीता साइली ना मुझे बहुत जलन करता है रे मैं किसी लड़की से मतलब एसएमएस करेगा ना तो साइली मुझे देखे पूरा जलन होता है ना जलन है ना साइली बाबा रे बाबा बोलना नहीं साइली इतना जलन करता है मुझे साइली मोरा ने सिस्टर है साइली तू मेरा सिस्टर मुझे इतना जलन कर दे किसे क्या होगा रे
जलन मत हो। और इसके बाद ने बोला तुम नहीं क्यों बोला मेरी को, सिस्टर तो हुआ ना दादा। हाँ साली तो मेरा सिस्टर ही है ना। इसके बाद साली ने बोला है कब हुआ। इसकी बार बोला है दादा क्या हुआ रे बाबा। बोला साली क्या करेगा, तेरा भाभी ढूंढ रहा है रे साली में, तेरा भाभी। साली मुझे शादी करना है, भाभी ढूंढ लो, भाभी ढूंढ लो मेरे लिए। दादा संजीत मोरा बोल रहा है साली मुझे शादी करना है, जल्दी से मेरे लिए बाजी ढूंढ लो, बाजी बाजी गां गोनां बाजी चाहिए मुझे साली, गां गोनां। हेलो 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 दादा संजीत मोरा। अनामिका है ना दादा संजीत तो करो ना शादी। हाँ चलिए अनामिका से करेगा करेगा। अरे अनामिका से क्यों नहीं करेगा, करेगा अनामिका की शादी करेगा। सालिने हास्राय मरा सालिने 12 जन गाहाम दंलै, 12 जनाव बहा। हेलो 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 साली और थोड़ा रुको यार, थोड़ा कमेंट कीजिए दोस्तों। दोस्तों कमेंट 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 करो लो। नहा के अभी डर गए बारिश में, नहा के अभी डर है। अच्छा बारिश में ना हो, हम लोग ना कोलकाता में से नहाता था। कोलकाता में बारिश को रुक के हम लोग नहाता था रे, डेंजर था हम लोग। एवरीवन गाइस प्लीज कमेंट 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 कीजिए, कमेंट कीजिए, कमेंट कीजिए, कमेंट कीजिए। सर दर्द अच्छा सरुना, आपका हस्बैंड से मतलब मालिश कर लो, आपका हस्बैंड मालिश कर देगा ना, क्या टेंशन ले रहा है। मोरा दादा मोरा शैली।
हेलो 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 हेलो। ओए सारोना ने हंस रहा है। सारोना, हाँ आपका हस्बैंड ना आपको मालिश करेगा। सारोना तू मेरा मतलब वो ना, मैं तेरे को मालिश करने वाला था। भाई साली ने बोला है, ओए डाटा संजीत गिब्सन को क्या हुआ है, मालूम नहीं गिब्सन को क्या हुआ है। और अनामिका ने बोला, ओ नो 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 नो, थैंक यू सो मच। भाई सारोना ने बोला, अच्छा हाँ सारोना में अच्छा है ना। ओ साली को भी मैं बहुत मालिश करता रहे, साली मेरा बात सुनता नहीं ना, और इसलिए दूसरा से अभी शादी कर दिया। इसलिए साली साली मुझे छोड़ के दूसरा के साथ शादी कर दिया ना। इसलिए मैं अनामिका को अभी शादी करेगा। रोज मालिश करता हूँ मैं अनामिका को साली। भाई साली ने हंस रहा है। संगीता ने बोला, पागल लोग। बोले संगीता ने पागल बोला है। सर ने बोला, अच्छा हाँ बोलो कौन कौन मेरे से मालिश करना है, मेरे पास आ जाओ, पैसा लेके आ जाओ, मैं आराम से मालिश कर देगा रे दोस्तों। हेलो हेलो। तुम वही होटल में नहीं जाएगा रे। मैं केजी ने बुलाया, हेलो ऑन द राउट। संगीता ने बुलाया, नहीं चाहिए मुझे मालिश न लेगा तो आ जाओ मालिश। इतना नहीं लेगा, मैं 1000 रुपए देने से मान जाएगा मैं। साली ने बोला, तू रोमांटिक होना नहीं आता इसलिए छोड़ दिया तू दादा सुजीत। ए साली मोरा, तू मुस्लिम से शादी करो। भाई सारूना ने बोला है, साइली का हस्बैंड का नाम क्या नाम बोला था, मोरा अभी। मोरा अभी क्या अभी अभी। हम भाई सारूना ने बोला है, अच्छा फ्री में नहीं। हाँ फ्री में नहीं होगा क्या, हाँ सारुना आपके लिए मैं फ्री में मालिश करेगा, टेंशन लेना नहीं चाहिए। ओनली ऑयल लेके आओ, ऑयल ओनली ऑयल लेके आओ, मैं मालिश कर देगा। मैं सारुना ने बोला, ओए संजीत खाना खा रही हूँ मैं अभी, अच्छा खा लो खा लो खा लो। सारुना खा लो। साली ने बोला है, तू नेट स्लो दादा संजीत बोल रहा है। संगीता ने बोला है, इससे ऐसे ऐसा मैं फिर फिर लूर में जाओगा मैं रहा, फिर सोचेगा। सारोना ने हंस रहा है। पर ऐसा बात मत करो रे साली, नहीं तो अनामिका मुझे मारेगा। ओमफ्राय केजियाव आरोना, नों जायाखै नामा ओंखाम सालथे? गैया सालथे, ओंखाम जाथ'वाखै जोंना, संगासिनो दंसो, मोनथ'वाखै आरोना, संगासिनो दंसो। कमेन्ट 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 मा जाखो कमेन्ट गैला माथो। 8थासिम ग्रोबोनोसै दे आरो 2 मिनिट। हेलो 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 हेलो। ओमफ्राय सारनाने हंस रहा है। खिजाने जाके मेरा भाई साली ने बोला, टूट टूट मोरा कहाँ तू दादा संजीत तो घर पे नहीं है ना। साली मोरा घर पे नहीं है, नहीं तो मैं क्या जंगल में रहेगा क्या, मैं जंगल में साली जंगल में रहेगा मैं। सारोना ने बोला है, संजीत सब्जी सब्जी खा के बोल रहे हो ना तो। हाँ हाँ हाँ, सोयाबीन, मतलब सोयाबीन फ्राई कर रखना। सोयाबीन, सोयाबीन को क्या बोलता है हिंदी में, इंग्लिश में बोल रहा है ना इसको, नेट्रुला। नेट्रुला खा रहा है मैं, नेट्रुला। इसके बाद मुरिसनि अन ओमफ्राय केजियाना, आं ओंखारथ'नोसै दे सालथे। अके अके दे बाय बाय, अके बाय बाय, आं ओंखारसै दे, बाय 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 बाय। थैंक यू सो मच एवरीवन गाइस, आप लोग मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच। रोजा रोजा साबायखर थाबाय। सारना थैंक यू सो मच। साइली ने बोला है, आंनि कमेन्ट फरायाखै। साइली का कमेंट कौन सा कमेंट नहीं पढ़ा मैं, मोरा साइली तेरा कमेंट ही पर क्या है। इसके बाद अच्छा बोल रहे हैं, हाँ सारोना नेत्रुला है ना, नेत्रुला फ्राई किया था ना, इसको फ्राई को खा के मैं आप लोग के साथ बात कर रहा था। और एवरीवन गाइस, मैं एलबी बंद कर देगा और संगीता भी एलबी कर देगा ना, 8:30 बजे में। तो मैं थोड़ा सा मतलब मैं मोबाइल चार्ज दे के लेता हूँ, और इसके बाद संगीता की एलबी में जाना पड़ेगा। संगीता
ओए संजीत, मम नहीं है क्या? आज खाना बना रहा हो? नहीं सारुना, मेरा माँ ही बना रहा है खाना, और मैं मतलब बैठ रहा हूँ, मतलब मैं बैठ रहा हूँ, मेरा माँ ही खाना बना रहा है। इसके बाद प्रान्जिता, ओइ दा प्रान्जित मैसो हारि दासो फैदों नोङो। आयै मैसो दासो फैदों नोङो। ओमफ्राय अमाया बोरै दङ? अमाया अखा सियो नोङा, अमाया नोंना अमाया नोङो आरो अखा दानो दुखु जालाबायगोन नोङो। अमानि थाखायनो ओंखाम जानो नागिरा नोङो धेमालि। बेनिफ्राय जोंना साइलाया बुंबाय आरोना, दादा सुरजीत कौन खाना पका रहे हो? मेरा माँ। आपका क्या बोलेगा इसको? सासू। साइली, आपका सासू खाना बना रहा है। सासू माँ, साइली का सासू माँ खाना बना रहा है रे। साइली तेरा माँ खाना बना रहा है। तेरी माँ को दिखाओ ना, दादा संजीव बोल रहे। मेरा माँ ना एक लात देगा मुझे। कभी मेरा वीडियो में नहीं आया है। मुझे बोलता है रे साइली मेरा माँ, तू पागल हो गया रे, तू पागल हो गया। क्यों? क्या मोबाइल में बात करके क्या मिलेगा, ऐसा बोलता है मुझे साइली। अच्छा, मेरी सासू माँ, हेलो, नमस नमस्ते जी बोल रहा है। हाँ साइली, ओ साइली मेरा माँ मुझसे ऐसा बोल रहा है कि तू मोबाइल में बात करके क्या मिलेगा, तू पागल हो गया, तू मरेगा जल्दी से, बोल रहा है मुझे। एना उसने आइदा एना उसने एना उसने मोबाइल एलबीडी। अच्छा, थैंक यू सो मच, थैंक यू सो मच। हाँ हाँ हाँ, थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू। अच्छा, मेरी सासू माँ, हेलो। हाँ, और बोलो क्या बोलना है साइली। एवरीवन गाइस, थैंक यू सो मच, रोजा रोजा साबायखर थाबाय नोंथांमोनखौ आंनि एलबि स्क्रिमाव फैनानै सापर्ट खालामफैनायनि थाखाय। थैंक यू सो मच साइली। और मेरा एलबी स्क्रीम में आके मुझे सपोर्ट किया, इसलिए थैंक यू सो मच। और एवरीवन गाइस, सभी को थैंक यू सो मच। और जो पर्सन मुझे सपोर्ट किया है दिल से थैंक यू सो मच। और मैं आशा करता हूँ और नेक्स्ट टाइम में मतलब कल में आप सभी मुझे सपोर्ट करेगा। बाय बाय, मोरा संजय बोल रहा है। बाय बाय एवरीवन, सारुना, शैली और अनामिका, और इसके बाद प्रंजीत, इसके बाद कौन कौन है? बाय बाय, सासुमा बोल रहा है शैली ने। और एवरीवन गाइस, और शैली देखो मेरा सासू माँ क्या बोला है, कौन मेरा बेटा को प्यार कर रहा है, खाना बनाने के लिए आता कि नहीं आता, ऐसा बोल रहा है अभी मेरा माँ ने। शैली, तू शैली खाना बनाने आता है कि नहीं आता है, देखो मेरा माँ पूछ रहा है। दे लोगोफोर, शैली बाय बाय रे, शैली गाली कर रहा है मुझे। और बोला है मुझे खाना खाना बनाना आता है, संजीत को प्यार करना नहीं आता है। सासू माँ बोले शैली, बोले शैली मुझे गाली कर रहा है रे, शैली अभी मुझे गाली कर रहा है, मारने के लिए अभी मारने वाला था शैली। बस सारुना ने हाथ दिया है, थैंक यू सो मच, थैंक यू सो मच दे, थैंक यू सो मच गासैखौबो। थैंक यू सारुना, शैली, थैंक यू सो मच। कल भी ऐसा एंजॉय करेगा, कल सुबह आ जाना, कल सुबह इतना एंजॉय करेगा ना। ओके ओके बाय बाय, ओके ओके बाय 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 बाय, ओके ओके बाय बाय।